आमेरिकाबो टेन्डार गोदोरलै माथो ना बाबा बरियाना जायगाफोरा मेथाखौ लाफिसा इमान न' गिदिर गिदिर आरो लामाफोर मानि गिदिर गिदिर टिभिजों खालामनाय गोजाना बुहुद आपग्रेड जासिनबावबाय आं सिगां फैब्ला बेफोरबायदि नङामोन बेफोर जायगाफोरा You should cross this way, okay? And turn left and go straight. That way, okay? That way. This road is very heavy debre मा होनो पाजल हापेन ना बेयावसो पाजल होना बोरबक ट्राफिक जाम होनो बावदों ट्राफिक जाम हापेन Go. आमेरिकायाव फैनानै बबेबा जंगलियानिफ्राय बेलेग ग्रहआव फैनाय बायदिसो मोनलाय लांबाय आं फैदो थाथारदो Okay, bye-bye. Come back soon. दे जोंनि बड'लेण्डआलाय माब्ला बिदिजों खाबजोबगोनलाय प्रमद बर' सारासो सुइजारलेण्ड खालामगोन होनदों र' होननायालाय मा जायो मिथिला आरो बेसेसो गोजान थांबावनांगौब्रा मिउजियाम ना टिउजियामालाय बारा गोजान थांबावनांला दे मोनसिगोन लाइफआव फार्स्ट टाइम दिनै मिउजियाम नायगोनलै बेबो आमेरिकायावसो बाव बा भेरि एक्साइटेड How do you feel in our America, brother-in-law? In your country, America? Very wonderful place, nice place, amazing, beautiful place. But nobody care us. Very rich people, tall building here. But nobody give us 1 rupee money. Hey, don't say like that, brother-in-law. We care you. Zata peta kota mu meta na ya, sisi san meta mun gonjo. Atsate. Mane, मानो इथिंजानि आमेरिकानि मानसिफोरा मानो गुफुर आरो जाथि गोजालै ओजोंलाय जोंनिथिं मानो इदि नङा मिथिया आङो बारहावाफोरजों जायो खोमा माबालै बिसोरथिंजायनि मानसिफोरा गोदो गोदायै जिबौ गुस्लायनाय बायदि गुस्लायोमोननो उन्दैयाव खेबसे गुस्लायोमोन आरो 9-10 बोसोर जाबाथाय खेबसे गुस्लायोमोननो बिनिफ्रायनो बिसिनि मानसिफोरा दा गुफुर मालाय गोदाव सोराव खोथा बुंनो बानाय बेयो जाम्बि आंबो खोनादोंसो बाबा आं हासुनो ओंखारदोंमोनलै ओइ देख' नोंहालाय मा हासुनो ओंखारलायखो चट पट दिगटार ड्राइभार स्टप देयर Okay, man. गुदुथार हासुनोबो टान ओंखारथारदों बेखिनियावनो हासु हजों थांनांला गुदुथार जाला बिदिनो गुदु इदिनो हासुनोबो टाप ओंखारो बांनि हासुना हो बेयावनो दैफोरखौ लोंना लासिगोन दै लोङाबाबो पातल जायो होननानै चिगियो गावानो जाला गुदुथार गुदुदोनो टेन्टुआनो तन्त्रजोबनासो थाबाय मा टेन्टु बेलाय दे थाथाव हासु बेयावनो गारि थांलाय फैलाय खालामो माबा मानि नुनुआनो हाबसिजोबना दङ गुदुदो तन्त्रजोबना थादों खम जारला बे गथ'जों माबा हाबसोजोबना थाबायनो लाथिंथिंनो लामायावनो हासु नुयो आंखो ओमफ्राय माथो जानो थिदेनो लाजिलायो बेयासो नैयावसो हासुनोसै आङो माबा लामा गेजेराव र'लै दासो नागिरना मोनदो नुनुखौनो थांफानो हाया नामा बेगाबो एसे माबा खालामनो हाया मोनो इमानथ' गोरलै नंला बे मा जाखो माया खेथाबखो मारिनायाव खेताब जानो नुनुआ खेवबाय दे ओंखारलायबाय खोमा लामा गेजेराव जाद गाखोदो गासिबो आथुरफोराव डाइनासरनि हाला गोजा दिल्ली डाइनासरथ' आरो टेन्डार गोदोर ना बाबा डाइनासरा इमान गोदोरमोन गेदेरमोनथ' आरो बेलाय डाइनासर फिसासोनि सिबाव खोमा आंबो फैफेराखैमोन दे मिउजियामाव मा होनो बाबा इयो डाइनासर फान्थाना फान्थिमोनलै इयो फाग्ला गथ' बेबा डाइनासर फान्थाना फान्थिना बुन्दाना बुन्दिमोन दा मा मिथिबावगो हारा गोजासै नुवाखै फ्रेम गोजाल' इखौ नायनानै मिथिया होमबा आं मिथियालै बेफोरखौ जाद सोंलाबाय थाना बेयावनो फै बाबा ओइथिं नायलांनोसै गथ'आबो जाद सोङो बिफायाबो माबायदि हा गथ' माथि सोंलु सोंला खालामखागोन ना
Wah gusengra. Ma, mental bhai. Oh hiri. Valentine Valentine dia. Gosoto nai ta nai pura male buat ke lan mare sigem. Oh jangan makan dulu. Thôi, thật là befoरजोंलाय जोंहालाय मा फाराग? Oh betul Valentine ini sigang kasih support na deba buat ke mosto gam jaga mule. सैमा दाउफोरानो जोंनि खाथियाव साफिया गिनानै आरो सोर सिख्लायालाय साफिनोलै सिख्ला गथायनो आरो Wah gusengra. Malani ada kelai ma desa sebai tanah le. Buat ke lah sing mengra jaga ang. थ' हाबा जादो Bibaji janai pura to nubane. Wah nengnya ada mula le mental. Rokom sung bai tai miti kena. Buat ke kengge jayang. हा हाबा जानो सम जाबाय नालाय नोजोर नांखागोन Wah zai sedia zai semiti ke mah rokom. Tu senani lo nenangir miti kena. Hai asalpur. हाव मोदला कस्त' खबर Ramro kamro dazulai. Wah medla. Muani prai mak le tang nani mok le tui nai le. Mama kli mukli pra bujalang. Wah hiri. Mua tang nani pai kenda. Ma balai 12k nai res nang 12k. मा 12 के Hat jamapur. Jikunu 12,000 hotoleng nang dongba nang 12,000 mana Jikunu horleng hotoleng dongba. साला 12,000 दासो गोसोआव फैबाय आं बै भाइरेल रेकर्डिं ओंखारनाया ना Hei jikunu horleng nang dongfैबा. मा नोंबो लिंक नांदों नामा हा देखो फाग्ला 12,000 फैसा बिबानो बै खोलो माबा सन्देह 15,000 हरथ'न बालाय साला मानसिया बोरमा फार्म खालामनो नागिरदों बिसोरा माबासो सन्देह माथो थिगबोलै नोंजोंलाय एसे सुनदावला बायग्रा सभाबबो दं नोंहा हराबा हरा होनब्रा मा गोदिग्ला बुरखांबाय थायो गैयालै बिदि जमा थाया आंनाव खुस्रा फैसायानोबा 20 थाखासो जमा जाबानो बाहायफ्लाङो आङो आरो 12,000 गोजो ओमफ्राय र' सामथानि खबरा मा आसला फन हरदोंना हराखै नोंसोरनो तै साला बे मोखौ कि जानायखौबो होनो नालाय आमेरिकायाव मोनहैनाबो गयालै बेक्ट'निबो मा रेकेपसोबो बन खालामाखैलै मा रखम मानसिलै मिसालै हजोंनो आमेरिकायाव हारा गारैसिगोन खोमालै आसला गोरजियाबादि लाखिजासिगोनदां बिहाव बिखुनजोजो Para, iya maju nak gile. बहा iyo Datai na toli to nunga kemai, belik misi jakangge. जानो थाय मा जुनारमोन बेबा Papa, jai betul berkema. Akai bajibu, marcini baji. जानो बिलाथि मानसिमोन खोमा गोरो गोदायनि Yeah, this looks like human skeleton. बेनाय you knowing this animal No, I don't know. थै नोंबो एक नाम्बार गाधा मूर्ख मोसौ गोथैसो Monagon, nama tangsai. साला बै डाइनासरफोर थानाय समावबा मा बायदिमोन Na? टाइम ट्रेभेलनि बायदि थांफिननो हानायबा सिगां गोदो गोदायनि समसिम Pilai nahan hebat tuh nunga. Goto undi kana nih der pilai ke kemana baba? सेंग्रा जालाय जाफिनलायगौमोन आं Papa nih, mana dinosaur pura bisa azai mena datau di demele. दाउदै दैमोननोलै आंबो मोजां मिथिया Pakom gedel jaga menambah nih baba tau dia. Teleu sinar na labelai nanggur kemana? Hei